सरकारि फायखाना बियो गोदाना दासिमबो एप्रुभ जायाखै नोंथांमोना मोनथ'नाय नङा दासो भेरिफिकेसन जादों बाजेट गैया गाइस गासैखौ बरायबाय आंनि चेनेलाव दिनैहाय 22 एप्रिल डेट मिन्स इउटुब पेमेन्ट सफैबाय आं बेखौ एसे बख'गासिनो दङ माने बख'हैनो थांगासिनो दङ अमाया नै मानै दङ मानैबो माने देरहांबाय नैबे गय बागानजों हाबसै बे गय बागाना आंनि ओमफ्राय नोंथांमोना जुखामनि बागै सोंगासिनो दं ना मारै फानगोन आं बेखौनो ससे नैबे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो खोन्थागासिनो दङ ओमफ्राय आङो जुखामनि फैसाखौ मायाव बाहायगोन इउटुबनि फैसाखौ मायाव बाहायगोन जबनि सेलारिखौ मायाव बाहायो एसे बेवहाय एसे नोंथांमोनजों फोरमायगोन आरो दा नोंथांमोना दाखालिनि भिडिअ ओरैबादि नायदों ओरैबादि कमेन्ट्स फैदों जे आदा जुखामखौहाय माब्ला दानमारगोन मायाव फानगोन बोरै फानगोन बेखौ गोबां सोंदों मानोना मोनथिनो लुबैदों आरो ओरैबादि जुखामा दायो ट्रेन्डिंआव सोलिगासिनो दंखायो ओरैबादि बर'फोरनि थाखाय मोनसे ट्रेन्डिं खेथि दायो आबाद जायनाखि 6 मान्थावनो माने 6 मान्थ्सआव मोननांगौसेबां रांखौ मोनो आरो मानोना बेजोंनो जानो हायो नों आंहा मानोना जों मिडल क्लास फेमिलि दा जों खेथि खालामना जायोबानो माने थांना थानो हायो आरो दा एसे बागानजों हाबलांनानै एसे रायज्लायनोसै रायजोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था चलो नैबेजों हाबबाय बिथिंहाय एसे गया गायसनबावनांगौ दङ बिराद बोरमा दंमोन आंनाव गासै 40टा बोरमा दंमोन दायो हमना ला जास्ट 15थाफोरल'सो दां दाखालि बावै खासि मानै फानबाय आं बिदिनो फाननानै खरस मोनो आरो बिथिंहाय सेस गयखौ जाजोबखायोब्रा फुरा नै अरस'जोबखायो आरो ओरैबादि फाग्ला गाखोनासो जायोना बिसोरो बेलाय बिसोर गासिबो जुखाम जाग्रा गोजा सल' बोथोरा ओरैबादि गरम अखा हाहां एकदम नै बार फैगोन बादि स्टाइला सालाफोर फुरा बिसोरनो अरस'जोबदों जुखामखौ हास नैबे ड्रेना जोंनिनो माने जोंनि हाजोंनो आरो इरिगेसना हरनाय ओरैबादि फेसिलिटि दङ नैबावहाय फुख्रि मोनसे जावहोबावदोंमोन आङो दैया रानो बेना ओमफ्राय रानबाथाय बिनि नाखौ बोखांनानै बै न'नि फुख्रि गंसेयाव दोनहैयो आरो दा जुखामखौ दानजानाय टाइमा जासिगोन नै गासैबोथ' दानजोबाखै जानांगौ खायसे दानबाय बाट दानजाबनाय नुवाखै आङो दानजासिगोन दानजानायनि इसाराया नैबेनो माने बिदि बिलाइना गोजा जाबाथाय दानजाबाय आरो बिदि बिलाइया गोजा जानांगौ होमबानो दानजाबाय आरो दा आङो ओइलायनो खोन्थानो नै फिथाइयाबो नै माबाबायना राखाबाय वाइट एंगोलावखाय एसे फिसा नुदों नै बिदि रानबाथाय फिथाइया रानबाथाय बेखौ दाननांगौ आरो सानैसो कमेन्ट्स खालामदोंमोन आदा मानो दाननांगौ टाइम लस होननानै ओरैनो फंबाय बेखौ दानोबाना बिलाइखौ दानोबाथाय डाइरेक्ट जुखामाव सान्दुङाव नांबायना होमबाथाय थाब रानो आरो माने दैनिफ्राय बासायनो हायो आरो माने हमना ला डाइरेक्ट बिदिनो फोरानबाथ' बहुद टाइम लागोन ना फिथाइया माने समान राना नालाय दानबाथाय नोंनाव खनसेनो सान्दुङा नांजोबबाय नालाय समान रानो आरो दा बेखायनो दाननाय जायो बे नोंथांमोननि कुइसन दाना फैलायबाय बबेयाव फानो बिराद सोंदों नोंथांमोना बबेयाव फानो दा नै आं मोनसेल' खोथा होनबाय थाखायो जुखामा जायगा लायै जायगा मार्केट दं जायगा लायै जायगा मार्केट गैया जोंनि उदालगुरि बे ओरै उदालगुरि साइडथिंनि खोलाहा ट्रेन साइडथिंनि खोलाहा बिराद मार्केट दङ ओमफ्राय ओरै साहा साइडथिंनि साहा मार्केटआ खम जानांगौ मानोना बिथिं बांगालफोर बारा गैयाना जेराव माने बांगाल खाथि बेवहाय माने आंनिफ्राय 10 किल'मिटाराव बांगाल दङ बिसोरनो आं लिंहरबानो फैखाजोबो आरो माने आंनिखौ लांफैखायो न'निफ्रायनो लाङो आं माने न'निफ्रायनो हरो आरो खायसे सोंदोंना मार्केटाव फानो ना मायो दा माने आङो न'निफ्रायनो हरो बेयावनो मारा होफैयो गावसोरनि मेचिन लाबोयो गावसोरनो लांगोन आरो नोङो बेखौ दागाव फाननोबा दागावबो लांग्रा दङ मेरला बेफारि दङ दायो कारेन्टलि 25 थाखा सोलिगासिनो दङ केजि कुइन्टेलाव 2500 बेखौ नोंथांमोना रानबानो जाबाय केजियाव 25 थाखा गोग्लैगोन आरो दा जुखामनि फैसाखौ मायाव बाहायो होननानै गोबां सोङो जुखामनि फैसाखौथ' बिदिनो फैसाखौथ' बयबो मोनो बिगायाव एटलिस्ट 20,000आथ' लाब थाखायो मिनिमाम ओमफ्राय बिगायाव बेसेबां खरस जायो बेखौबो सोङो बिगायाव माने A to Z मुलि होनाय हासार होनाय जोलै होनाय हाजिरा होनाय मारा होनायखौ लानानै 10,000 थाङो आरो ओमफ्राय बिदिनो 30+
बाव हयथ' 40+ मोनो 1000 बिगायाव आरो जुदि 15 कुइन्टेलनि बारा दिहुननो हाबाय माथो सानदो नोङो 2500 कुइन्टेल खरि सानदो बेसेबां जायो मथा-मथि 50,000नि खाथियाव मोनहैनो नागिरो आरो बिगायाव जुदि मोजां प्रडाक्टआ जायोबा ओमफ्राय जुदि जाथ्राबा 10 कुइन्टेलसो ओंखारो बिगायाव होमबाबो नों हमना ला 25,000 मोनगासिनो दङ ओरैहाय नोङो 10,000 खरसा लानानै 15,000 मिनिमाम लाब थायो आरो जाथ्राबाबो होमबा जुदि नोङो 10 बिगा गायोबा हमना ला आरामसे नोंहा 2 लाख लाब फैगासिनो दङ हयथ' मिनिमाम 1.5 लाख फैगासिनो दङ आरो जुदि मोजां जायोबा हमना ला 3 लाख फैगासिनो दङ आरो दा बेखौ आं दाननाया सप्तायाव दानसिगोन नेक्स्ट सप्तायाव माने बैदि गोमो गोमो जाजोबबानो बैदि गोमो गोमो फिथाइ जाजोबबाथाय दाननायनि लाहार फाहार खालामसै दाननानै इनिफ्राय सप्तासेसो दोननानै आरोबाव फनसै आरो फनायाव सोरखौ लायो बेखौबो सोंदों फनायावहाय बर' हिन्जावफोरखौ हाजिरा लागोन माने बर' हिन्जावफोरखौ हाजिरा लायो आरो दा फनाय स्टाइला माबादि फयो बेखौ नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ नाय आरो नायनोबा सिगांनि भिडिअ खालामनाय दङ बेखौ नायनो हागोन माने फबाय मोनसे ओरैहाय दामबेलाव फिउ फिउ गाहरनांगौ आरो ओमफ्राय बेवहाय बस्था लायै लायै सोनाय जासिगोन आरो ओमफ्राय बे बस्था लानायखौ लांनानै न'आव दोनहैसिगोन ओमफ्राय न'आवहाय जमा मारा होसिगोन आरो मारा होनानै बिदिनो हमना ला सप्तासेसो फोरानबाय मोजां सान्दुं मोनबा थाब रानबाय आरो रानबासो बायो आरो नङाबा माने बायनाय नङा बेफारिया ओंखायनो बिफाङावनो मोजां रानहोखानांगौ जाहाथे अखा लोगो मोनोबा बै समावहाय जेनेबा हमना ला बिफाङाव रानखाबाय नालाय होनबाथ' एसे रानखाबाय टेनसन गैला जुदि रानालासिनो जुदि दोनबाय थायोबा अखा लोगो मोनबाथाय फुरा गाजा बेरजोबबाथाय नोंनि माला रेजेक आरो दा नै बिथिं एसे गोबा जादों मेचिनजों गायनायखाय मथा-मथि बेनो आरो नै बुरजाथार बुहुद बुरजा दङ बैथिं दंजोबो ओरैहाय दंजोबो ओरैहाय नै दानिया फैबाय इउटुब पेमेन्टआ बेसेबां हाबदों गोबां सोंनो हागौ बारा नङा जास्ट मोनसे दानि 5G फननि दाम आरो 5G फननि दाम हाबदों ओमफ्राय बेखौ आं मायाव बाहायगोन गोबां सोंनो हागौ माने बेखौ आं दायो मोनसे LIC दङ बे LICआव सोहैनोसै आरो LIC एसे दङ मानोना देनांहाय बोरायबा जानांगौना बे समावबा इउटुबा थागोन ना थाया बे समावबा मा जायो बेखौहाय दा LICआव दोननोसै आरो ओमफ्राय जबनिखौथ' जबनि बे थाबाय जियानो जा बिदिनो थाग थुग फिसा फिसा बिजनेस मावगासिनो दङ आरो जुदि टारगेटफ्रा जुदि साक्सेस जायोबा उनावहाय एसे गिदिर लेभेलाव थांनोसै दिनैसो अफिसाव फैबाय आङो दिनैसो अफिसाव फैबाय बैसागु जोबनानै दा अफिसाव फैनाय लोगो लोगो ट्रेनिं शेडिउल नायनांबाय माने ट्रेनिं दङ दा गाबोननिफ्राय जागोन आरो BCTC लेभेलाव अफिसाव फैनानै बिसोरो ट्रेनिं लाफैनांगौ चेयारमेन BCTC चेयारमेन बा मेम्बार्स माखासे ट्रेनिं दङ आरो माखासे आरटि सेक्टरनि बेखौ एसे नायबाय आङो नै